नेशनेल लिडार आरो सासे गावनि जिउखौ बावसोमग्रा नेशनेलिज्मनि थाखाय पेट्रियटिज्म माहारिबादनि थाखाय आरो बिथांनि दिनै 27थि थैनाय सान एबा मुंख्लं सान आरो दिनैनि बे सानावनो 1996 मायथाइयाव बिथाङा जिउ नागारनो गोनां जादोंमोन बा बिथाङा गावनि जिउखौ बावसोमनानै माहारि सिबिनायनि आदर्शखौ दिन्थिलांदोंमोन आरो दिनै बे गोलाव समाव बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया नाथाय बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय सान्थौ सानस्रि बिथांनि माहारिनि फारसे जि बावसोमनाय नेशनेलिज्मनि फारसे बिथांनि जि गाबखांनाय बेयो अराय गोथां जानानै थागोन आरो गुबुन बोसोर बायदि देग्लायबो जोङो बालिराम बर' बिथांनि जोनोम गामि बे मेम्बर बस्ति निज हरिसिंगायाव जोङो बिथांनि जि फबनाय जायगा बे गोथार थावनियाव जोङो एबसुनि फिरफिला खावसे जों बिरोबाय बिथांनि जि फबनाय थावनियाव जों बिबार बावबाय आरो लोगोसेनो बिथांनि बिमानिबो बे जायगायावनो फबनाय जायगा दं बेयाव बिबार बावबाय गोजोननि थाखाय जों फारौ बिरदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे जोहोलाव बालिराम बर'आ सासे मेंनो रोङै दैदेनगिरिमोन सासे गिनो रोङै दैदेनगिरिमोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आलादा रायजोनि जि सोमावसारनाय पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेशन माहारिनि थाखाय जि सोबख'नाय गादबनाय नासयजानायनिफ्राय उद्धार खालामनायनि गावनो गावखौ सासन खालामनायनि जि मोनसे बेंखनथाइनि जि सोमावसारनायमोन बे सोमावसारनायनि सासे आगदा आखाइ बायदि सासे दैदेनगिरिमोन जेरै सोमब्ला बसुमतारिया सासे मैखोम दैदेनगिरि जोहोलाव बालिराम बर'आबो सासे मैखोम दैदेनगिरि आरो दिनै बै थासारिया जेरैबायदि सरकारजों जुजिनाय गाव हारिनि गेजेरावबो एना एनि हिंसा हिंसिनि मोनसे थासारि दङमोन आरो बेखायनो जोंनि 1135 जन जिखिनि बड'लेण्ड आन्दलनाव 6 बोसोराव मुंख्लं जादों बे मुंख्लंफोरनि गेजेराव गोबां मुंख्लंफोरानो गाव हारिनि हिंसा एना एनि गादबलायनाय फोजोबलायनायनि थासारिनि थाखायबो जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो बे थासारिया खोब गाज्रिमोन दिनै गोजोन थासारि फैबाय बुजिलायनाय गोरोबलायनाय अनलायनाय खौसेथिनि दिनै थासारि नाथाय बै समाव बे थासारिया गैयामोन दा जाय थासारिनि थाखाय बिथाङा जिउ गारनो गोनां जाबाय गावनि जिउखौ दिनै बावनो गोनां जाबाय बे थासारिया बर' हारियाव माब्लाबाबो दाफैथों बेखौ जों जेब्लाबो गोसोखाङो आरो जों जेब्लाबो गोसोआव समायखिरा लानानै हारि आरो समाज दानायनि थाखाय खौसे हाबा मावलांनांगोन गुबुन फारसेया जाबाय बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय बेखौ जुगामि खालामनायनि थाखाय उदालगुरि जिल्ला एबसु हरिसिंगा दख'रा एबसु न'खरनि ट्रास्ट आरो गामिनि सुबुंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांनि मुङाव समायना मोनसे पार्क बानायनानै बिथांनि स्टेचु अडिट'रियाम लाइब्रेरि बेबायदि बानायनानै जुगामि खालामनायनि थाखाय जोङो प्लेनिं पलिसि लादों आरो बिनि थाखाय जों सरकारखौ खावलायबोदों जेरैबायदि जोहोलाव सोमब्ला बसुमतारिनि थाखायबो समायना रमायना जोंनो मोनसे थावनि दङ बेखौ आरो साबना हामना साबसिन खालामनांगोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म कनकेश्वर नार्जारि बानेश्वर बसुमतारि आरो गोबां बिर जोहोलाव जोहोलावजो दङ बिथांमोनखौ जों जेब्लाबो अरायबो जुगामि खालामनांगोन दा बेखायनो इयुन जोलैया नेशनेल लिडारनि जारिमिनखौ मिथिनांगोन मानि थाखाय त्याग खालामदोंमोन बेखौ बुजिनांगोन आरो जुदि बेखौ जोङो सानफिनाबा जारिमिनखौ जों जुदि स्टाडि खालायाबा हारि थांना थानाया हारिनि थाखाय मावनाया आद्रा जागोन आं बेखौसो सानो आरो बेखायनो जोङो इयुननि समाव दिनै बड'लेण्ड सोमावसारनायजों जों मोनथाम सुक्ति मोनबाय BSc सुक्ति BTC सुक्ति BTR गोरोबथा बे गासैबो बिथांमोननि मावनाय बावसोमनाय आरो दिनै इयुन जोलैया जों बिथांमोननि लामा संदाननाय हाग्रा एवस्रांनाय हारिनि थाखाय माने गावनि माने जि जातीयताबादि सिन्ताखौ लानानै जे हाबा मावनाय जों बेखौ थाबायलांदोंल' आरो बिथांमोननि जि गुरि हमनाय बेखौ जों हमनानै आवगायदों दा बेखायनो नैबे एकर्डनि गेजेरजों मुंख्लं न'खरनो जि 201 परियालनि जि मोनसे लिस्ट फैदों 10 कौटि 5 लाख थाखा जि अनसुंथाइ होनांगौ बेखौ जाहाथे सरकारा गोख्रैनो मावनानै होयो खारन बे फैसाया सेंसन जानानै फैबाय जों मिथिनायाव आरो दाख्लै प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांजों सावरायदों आरो गासै मुंख्लङा रावबो जाहाथे बन्सित जाया रावबो जाहाथे थालाङा दा बिनि फारसे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रिक्ट जोङो नोजोर होगोन स्टेट गभर्नमेन्ट काउन्सिल गभर्नमेन्ट जोङो सावरायगोन आरो लिस्ट भेरिफिकेसननि बेलायावबो जाहाथे जोङो बेखौ सिनसियारलि नायो बेखौसो जों खावलायबाय बालिराम बर'नि मुङाव जिखिनि हाबा मावलांनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ जोङो मावलांगोन आरो बे जाहाथे खुनु कारनाव माने इयुन जोलैया बेखौ मिथियालासिनो थाया बेखौ मिथिहोनायनि थाखाय जोङो रोखायै आबुङै हाबा मावलांनांगोन।
आं बेखिनि बाथ्राखौनो फोरमायो। गाबोन जिहेतु फरायसा सान बेखौ आसाम सरकारा गिबियै फालिदों बे मावनो गाबोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 67थि जोनोम सान आरो बे जन्म जयन्तीखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा थुलुंगापुरि बिथांनि जि फबनाय जायगा बेयाव जोङो बोसोरफ्रोमबो खुंबोदों आरो सारा आसाम नाङै रायजो राजाखौ माहारिनि गासैखौबो जों हांख्रायनायनि गेजेरजों माहारि आफादफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों एबसुआ जोङो फरायसा सान हिसाबै खुंबोबाय थादों आरो बे फरायसा सानखौ मदतजा बड'फानि जि आदर्श बड'फानि माहारिनि फारसे गेरेमसा माहारि दानायनि जि मोन्थोर बेखौ जुगामि आरो बास्तबाव मावफुंनो थाखाय जोङो काउन्सिल सरकारखौ स्कुल कलेज इउनिभारसिटियाव स्टुडेन्टफोरखौ लानानै अबजार्भ खालामनांगौ होननानै जों दाबि होबोदोंमोन। बिथांमोना थांनाय बोसोरनैनिफ्राय बेखौ मावबोगासिनो दङ। प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर काउन्सिल सरकारा बे खामानिखौ मावबोदों। नाथाय आसाम सरकारा गोलाव समनिफ्राय जों दाबिसेयावबो बिथांमोना बे स्टेटासखौ होआखैमोन। दिनै बिथांखौ रायजिक मर्यादा माने स्टेट अफ दा अनार होनानै आसाम नाङै दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि बर' माहारिनि लुबैनाय हास्थायनाय आरो जों बयनिबो मर्यादा आदर्शनि जि सुबुं बड'फाखौ दिनै बिथांमोना गाबोननि सानाव गिबि खेबनि थाखाय कलेज इउनिभारसिटियाव कुइज कम्पिटिशन डिबेट कम्पिटिशन बायदिसिना माने डिसकासन आरो मर्निं एसेम्ब्लियाव स्कुल इउनिभारसिटियाव कलेजाव बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि लानानै फरायसानि रिलेटेड माखासे स्किम फोसावनानै कलाक्षेत्रआव बिथांमोना स्टेटआ हाबाफारि लादों। गासै अल अभार आसामाव बिथांमोना हाबाफारि लादों। जों बिथांमोनखौ साबायखर आरो धन्यबाद होदों। गिबि मन्त्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आरो सरकारखौ जोङो साबायखर बावदों। प्रमद बर' बिथांखौबो साबायखर बावदों। बिथांमोनाबो जिहेतु प्रप'जेल हरदोंमोन आरो बे बर' हारिनि आरो एबसुनि दाबिमोन। दा बेखायनो जाहाथे बयबो मर्यादापुर्ण बे हाबाफारिया जोबथों आरो बड'फाखौ मुलुगनि दरबाराव लांनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे क्लियार काट एजेन्डा दङ। जेरैबायदि लाचित बरफुकना 400 बोसोरनि सिगां जोनोम जादोंमोन, नाथाय दिनै लाचित बरफुकनखौ 400 बोसोर जन्म जयन्ती खुंदों। नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव आसाम सरकारा लांनो नागिरदों। बड'फाखौनो बेबायदि नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव जों लांनांगोन। गोग्लैसोनाय गादबजानाय नासयजानाय सोबख'जानाय हारिनि सासे दैदेनगिरि, बे बर' हारिनिल' दैदेनगिरि नङा, बर'नि आंगो गुबै दैदेनगिरि जासे जानानैबो बे गोग्लैसोनाय नासयजानाय गादबजानाय हारिनि दैदेनगिरिमोन। सारा नर्थ इस्टनि जायफोर माने डिप्राइभ जायफोर माने डिसक्रिमिनेसन खालामजानाय बिनि दैदेनगिरिमोन आरो बेखायनो बयबो बड'फाखौ बजबनानै बिथांनि लिभ एन्ड लेट लिभ आरो लोगोसेनो माने इउनिटि फर स्ट्रागल बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बे पपुलार स्ल'गानफ्रा बिखा बिख्लोआव जेब्लाबो जुगामियै जायगा लानांगोन आरो माहारिनि दैदेनगिरिफोरखौ नेसनेल लिडारफोरखौ जाय हारिया जाय सुबुंफोरा अनार होनो रोङा सिबिनो रोङा बे हारिया जेब्लाबो लामा आन्दायनाङो। जों बेखौ जेब्लाबो गोथौयै फोथायो बिसास खालामो। बेखायनो हारिनि दैदेनगिरिफ्रा नेसनेल लिडारफ्रा बड'फायानो होन बालिराम बर'आनो होन सोमब्ला बसुमतारियानो होन जायफोर दङ खुनु कारनाव जाहाथे बिथांमोना एक बिन्दोबो जाहाथे रावजोंबो नासयजाया बेखौ जोङो जेब्लाबो रिमाइन्ड खालामगोन आरो बिनि थाखाय जोङो स्ट्रिक्ट मोनसे अबजारभेसन नोजोरखौ जों लाखिगोन। गोजोन्थों।